रानि थाथ'दो होनब्ला नोङो दे थाबै फैनो नाजा आब'। फैगोन दे थाबैनो। आफा मोना होनाङा जोंफोरो सान हाबैनि सिगांनो मोनफैगोन दे। औ आरो जुदि माबोरैबा मोनफैफ्लाङाबाबो दरजाफोरखौ फांथेनानै मोजाङै था दे। औ आब' थौदो आफा थांसै गोबाव जागोन। फैद' फिसा। थाथ'। औ बाय बाय। आफा बै मोनसे लामाथिंला सर्टकाट जागोन। दे जागोन दे। सना नों आंनि नङाबा रावनिबो जानो हाया। थांगासिनो आं नोंखौ दिनै आं नायथारगोन। सोरबा खुन्दायना गालांबाय खोमा बिसोरखौ। मा खालायनो दा आङो गारिखौबो बोखानो हानाय नङा होसिनना दंजोबो माथो गारिया। खाथि खालायावबो रावबो गैया माथो। माखार माखारि खालायबाय दा हाया आङो बोखानो हारसिं गिथार। 108खौ फन खालायनो र'। फनानो नांला माथो 108आवबो। हे मा जाखो? नै फंबाय सोरबा एक्सिडेन्ट खालायनानै गालांबाय। जिउ दंना गैला? फंबाय आं गारिखौ बोखारनो नायाखै मानसिफोरखौ नायनो नायाखै। हुस गैया खोमा। देनाय हागौबा नों बोखांनाय। बोखा बेयावहायसो नेट मोनोलै। मा गोग्लैना दं बेयाव हाखराव? माथो गारि बायदिसो नुदों आं। खाथियाव थांना नायनो र'। हे भगबान माथो गारिसो बेलथायनानै दं। मानसिबो दं माथो। थैबायसो नामायले। ओइ गारि बेलथायना दं गारि। हां लादोंना लायाखैलै? हां लायाखै माथो थांबायसो खोमा। मानसिखौबो सिनायनाय मोनदों आं। आंबोथ' सिनायनाय बायदि मोनदों। लोंना सालायदोंमोन खोमालै मानसियाबो। लोंनाय मोनामदों। लोंनानै गारि सालायदों खोमा। हेलौ मिस सुदेम बुंदों ना? आं हस्पिटालनिफ्राय बुंबाय दं। औ आं सुदेम बुंबाय दंमोन। हस्पिटाल माने? नोंथाङा हस्पिटालसिम थाबनो फै। हस्पिटाल माने आं मोजाङै बुजियाखै मामोन? बे नोंथांनि नाम्बारखौ एक्सिडेन्ट जानाय मानसिफोरनि लोगोआव मबाइलाव मोनदोंमोन। बेनिखायनो नोंथांखौ फन खालायदों। नोंथांनि न'नि मानसिया एक्सिडेन्ट जादों। हस्पिटालसिम नोंथाङा माबोरै फै? एक्सिडेन्ट? आब' एक्सिडेन्ट पेशेन्ट अबे सासेया? सानै सासे सिख्ला आंनि आब' आरो सासे आंनि आफा। फै आंजों फैखा। मिस सुदेम औ सरि जों पेशेन्टफोरखौ बासायनो हायासै। बिथांमोना जायगायावनो स्पट डेड जादों। मा? आब'लै आब' नों आंखौ मानो गारना थांखो आब' मानो गारना थांखो नोङो?
आफा मानो गारना थांखो नों आफा आं सोरजों थानांगौ आफा आं सोरजों थागोन नोंसोर आंखौ मानो बिदि गारनानै थांखो आफालै आफा आंखौबो लांफा आफा आंखौबो लांफा आं हारसिं थांना थानो हाया आंखौबो लांफा आबु नों बुंदोंमोन आंजों अराय सम थाफागोन होननानै आबु आं बे संसाराव हारसिं मा खालायनानै थागोन आबु आंखौबो लांफा अबाव आंनि फिसायाव डाक्टर अबाव आदाया मादै आरो राधा बिनानाव डाक्टरनि फिसायाव नानि आब' सुदेम नों औ रानि मा जाखो सोरा मा जादों आब' सुदेम आदाया एक्सिडेन्ट जादों मा रानि एक्सिडेन्ट जादों आब' थाथ'दों राधाया बे एक्सिडेन्ट जाबाय मा जागासिनो दं दिनै सार मा जाखो सार आंनि फिसाया मोजाङै दंना सार सरि जों बिथांखौ लाखिनो हायासै बिथाङा खर'आव जोबोद गाज्रि दुखु मोनदों मा डाक्टर नोंसोरखौ दिनैनिफ्राय नुला आङो आब' आफा अबाव नागिरना थांनो आं नोंसोरखौ अबाव नुबागोन आङो सुदेम गाबनांला बिग्राय नुदोंना आब'जों आफाजों आंखौ गारनानै थांबाय मा हामा मोनदों आंखौ बिसोर गारनानै थांबाय नाय सुदेम खाफालनि लिरनायखौ जों मा खालायनो बिसोरखौ लांनो जाबाय थौ आफा आंखौ निमाहा हो आफा आं थासान्दियाव नोंसोरखौ जेबो खुसि होनो हायासै आङो आंनि थाखाय नोंसोर बेसेबा मिनिजादों जुमुदै गारजादों मानसि होदों दाबो आंनि थाखायनो थैबाय नोंसोरो आंसो थैनांगौमोन आफा आंखौ निमाहा हो आफा आंखौ निमाहा हो आंनि थाखाय नोंसोरो बेसेबांबा मिनिजादों मानसिफोरजों आं नोंसोरनि थाखाय जेबो खालामनो हायासै आब' आंखौ अराय समबो नोङो बिमा बायदि बिमा जानानै फेदेरदोंमोन नाथाय नोंनोबो आं जेबो रंजा खुसि होनो हायासै आब' नोंनि मेगनाव अराय सम आं मोदैल' होदों आब' आंखौ निमाहा हो आब' नोंखौ इसोरा सोरगोआव आलो गोजोनै रंजा खुसियै लाखिथों आं इसोरनाव बेखौनो आरज गाबो इसोर आंनि आब' आरो आफाखौ सोरगोआव आलो गोजोनै लाखि